हामबाय बेलायके मीडिया सुनो संतिनी जिने जमाते हा खोदा बाय तुलि तिमा कलक मयलनि जिने खासुकसा कथार कामी औरनि जिने साजला अनंत जमातिया ना अनंत जमातिया थांनाय जेत्रिफ्रा आइडल हनि सीजन 2 आरनिबो ब खरकसा फार्स्ट रनर अप मनि बागै जों बना खाखाम याफनि बागै जों तिमा कलक मयल थेके तिनि तिंगर बने नो फाइ खाखाम याफनानि बं फाइ बेलाके क्वेश्चन का संख्या आसले जों नायो चिनि बरक चिनि मयल ते बं हाइके रसा मुं मुसि मुं जागो पार्टिसिपेट खालायलाथो बहाइके खरकसा ते बो कुजुक साका काथो और बनाबो हम जों और हमारी रबो जे ताबक जे ता रानस फार्स्ट राना बुं मनि ब तेबो कुसो काथो तेबो सिनि जालथो कारण जों जतन साइमाने रसामु मुसि मुं बाय सिनि खरकसा आइडेंटिटी जतो बाय सिनि मुं मान कारण खरकसा लेखा परा खालायमानि बाय हठात जाके ब आइडेंटिटी माया सोसाइटी बो जदि रसामु मसामुंनि माध्यमे जों खायथान हायके किसी साने बिसि मोनो बेलायके नसों सिनि मुं माय थां हाने बांगै जों अमहाय ताबक सिनि एंटार जेदि ताबक सलै दंमानि केफे मानि रक्साबै सिदा पिदा आंलाय दंमानि लेखा परा खालाय आरो खमहाय दंमानि जा ओ समय नो ब क्रस खाय थांगै खरकसा बहर निबो आदि सिंगै नाय ब दिनि टिपा आइडल सीजन 2 वो जेता फार्स्ट राना बंगमनि बागै बेलायके हामबाय तै अरन मयलि बरनबो तै जमाते हाहोदन जत्तननो जों अमनो कयनाय अमाहाय बहाय खरकसा जाहाते सिनि जागना तै हदा दफा जत्तो बाय टिपा हास्तेव सिनि जागथु अमनो सिनि नावरम बेलायके का नेरना तेव साम बेरवो सतिनि फाइसु फाइका जोंनि तिमा कलम मलि बनमगना पानसाय कुंज बहादुर जमातिया तै खुद आं दिनमणि जमातिया सिटिं पानसाय आते फाइसु फाइका सिनि और तिमा कलक मयलनि एडभाइजर बनमगना सर्वसाधन जमातिया तेबो सिनि और तंगो सिनि जीएस तांगफां बनमगना कर्णदाता जमातिया तेबो सिनि हदानि इंगे फाइसु फाइजाक सिनि और ऑडिटर बनमगना अमृत बहादुर जमातिया ते सिनि और फाइसु फाइजाक ते सिनि और धर्मनि वाइस प्रेसिडेंट बनमगना अरुणाचल जमातिया ते खुलमा एकाडेमी नेंगे सिनि मयल नेंगे फाइसु फाइजाक वाइस प्रेसिडेंट बनमगना रंजन जमातिया ते आरे उक्लाव तंगो ते खरकसा सिनि तिमा कलम बने ते तिस्तालुकुनि चौधरी रनि कन्वेनर बनमगना राजमोहन जमातिया बबो तंगो ते ओ कामिनी चौधरी बनमगना चौधरी जगत जमातिया बबो तंगो ते बिसिनि और बनमगना ते खरकसा तंगो सिनि और फाइसु फाइजा खुलमा एकाडेमी प्रेसिडेंट बनमगना हरिनारायण जमातिया ते सिनि मयलनि जतो तांफां तैफां आदं जतोनो फाइ तिनि जन बन खाका हमरनि बागै जों बने रो फाइसु हामबाय मारो जतनो न तामनि हिमाले आं आसके खाकामाया जे आमतैखे माने आसो कतर बरम आनो रो फाइनाय हिने हाइबां बोखा आं एक्सप्रेस खाइरेंलि आं तो हाता बुन हामबाय जतनो हामबाय जररफि माने बांगै ताइसा obviously आं ताक जरा यंगस्टार तंनाय बरंनो आं कयु जे जरा ताबक वान सबै तंनाय बसकांनि सीजन रो थांनाय आं सपोर्ट खायनाय माने आं जे रोंसाक बा आं जे रोंतै आं बरबाय बाक्सा आं हिमै तंनाय आं याक तलै आं याक तलनाय ने आं साकसांनो आं वान सबै तंगो बरंनोबो बरबो आमतैखेनो बरं रजाक थांसिनि हा दफा हदाबाय